एसे हेलौ अन्जु बसुमतारी मा ओंख्रि जाखो? जोंहा माबामोन ना बिलाहि। नोंसा मा ओंख्रि जाखो अन्जु? मिस्टार ब्लग हाय बाजै मा खबर? मोजां आगै नोंहालाय मा खबर? हेलौ आगैमोन अनलाइन दंबा कमेन्ट खालामदो दे। दं मोजांनो। नयमि सान दैमारि लाइक दान थेंक इउ स' माच आगै नयमि। आर एन कर्नार हाय आब' माब्रै दं? मोजाङैनो दं आगै मा खबर नोंहा? क्रेजि हाय मा खालामदो? ओंखाम जाखांबायना जाखाङाखै क्रेजिया? जाखांबायबा फै इथि। क्रेजि हाय मा मैगं जाखो? अन्जु बिलाहि दाउ बा मासि गोथाव। जोंहानिया नासो नोंसानिया दाउ। क्रेजि नार्जारि हाय बाजै हाय आगै मा खबर? मा ओंख्रि जानाय क्रेजि? सन्तुस बसुमतारी हाय आब' ओंहा दासो। दे जेबो नङा आगै सन्तुस आंबो दासो फैखादो। थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय आरोना आगै मा ओंख्रि जाखो? साउना उनावसो फैयोना? साउना लेट जाना फैयो सं। क्रेजि नार्जारि गोथाव थार। आं जाथ'वाखै दाबो जायाखै नामा क्रेजि नार्जारि? इउ बि स्टेटास मिक्स गुड आफ्टारनुन आब'। औ आगै गुड आफ्टारनुन मा खबर ओंखाम जाबायना जायाखै? दिदोम ब्लग हाय सिस्टार हाय आदाखौनो होनसै आं आरोना। मा खबर आदा ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै? मा ओंख्रि संदिसा? दालि ओमफ्राय बेदर एवदो आलु बिलाहि। एमबि गैला आंना आब' एसेल'सै। दे नोंनाथ' एमबियानो जोबखाबाय थायोना? आंनाव फैबाथाय एमबि जोबखायो आरोना क्रेजिया। जेबो नङा दे। थेंक इउ आरोना दसे समब्लाबो फैनायनि थाखाय। नयमि सान दैमारि हायमोन ब्रह्म फ्रेन्ड बोरै खबरा? आंना मोजां। एम एन ब्रह्मखौ सोंहरदो नामा? एम एन ब्रह्म आगैखौ सोंहरदो मा खबर होननानै। इउ एस स्टेटास मिक्स जाखांबाय आब' आं नोंहालाय? जागोन ना जायाखै जाखांबाय आगै आंहाबो जोंहा बिलाहि नामोन मैयाबो बिलाहि नायानो दिनैबो। क्रेजि नार्जारि बिदि नङालै आब'। जेबो नङा दे आगै आं ओरैनोसो फानि खालामदो आरोना। दिदोम ब्लग फुङावनो जायो माने फुङावनो जाखायो नामा? उखैया होमबाना सानसे गाहाम? मिस्टार ब्लग बाजै नों अबेनि? आङो ना आं बाक्सानि आगै ओमफ्राय नोङो अबे जायगानि? क्रेजि नार्जारि गावहा बिनानावफोरखौ देखायथारा। बिनानाव नायनो आंहा बिनानावआनो गैयाबा नै माबासो दं फिसाजोसो दं। क्रेजिया दंफैयो नै नोंबायदि क्रेजिया। आजा मोसाहारि हाय आब' हाय आगै मा खबर? ओंखाम जाबायना जायाखै?
इबो स्टेटास मिक्स इउबि स्टेटास दाउ फैलायबाय आब'आ मा डिस्ट्रिक्टनि आङो बाक्सानि आगै बाक्सा ओमफ्राय गुबुथना खाथि जायो आरोना जोंना खुस्राबारि होनो फाथ' गाफैलायबाय आयो दे आगैमोन लाइक होना होदो आरोना लाइक होआखैब्ला क्रेजि नार्जारि बिबोनां दंना गैया जोंहा बिबोनां गैया हौवासासो बिबोनाङा हिनजावसा गैया दे हौवासासो हाबा जाबाय आरो बेबो मिस्टार ब्लग बाक्सा गरेस्वरनि आं नोंलाय हौवा गैया गरेस्वरनि नामा ओमफ्राय आं बाक्सा माबानि आरोना जोंना मा होनो गुबुथना गोलैयो बरपेटा रडआव ओमफ्राय गरेस्वर मा गामि आगै अननानै खोन्थाहरदो आजा मोसाहारि आब' नों अबेनिलाय आं बाक्सानि आगै गुबुथना खाथि जायो जोंना सालबारि गुबुथना गेजेराव आरोना दिदोम ब्लग फुंनि 9 AM आव जायो आरो मोनानि खोमा 9 PM आव सानसे माने फुङावनो जायो ओमफ्राय मोनायाव 8टायाव जायो होमबा जोंथ' उखैना जोंहाथ' बोथिथाम जायो फुङावबो खेबसे जायो सानजौफुआवबो आरो मोनायावबो थाबनो जायो आरोना सानसे गाहाम थानो हानाय नङा उखैनानै माने जा हुदा जाबाय नालाय खायसे इदिनो जाया आरोना क्रेजि नार्जारि कुस्था बारे सारे आलि मा होनदो कुस्ट बारे सारे आलि बुजियासै आं मा होनदो माबानो क्रेजि नार्जारि सुमि रामसियारि हाय आब' हाय आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै आगै सुमि इउबि स्टेटास मिक्स आंना कार्बि आंलंसो गोलैयो डिस्ट्रिक्टआ नंगौ नामा आगै गोजानानो सं कार्बि आंलंआ कार्बि आंलंआवबो गोबां बर'फोर दं खोमा आजा मोसाहारि जाबाय आब' जोंहाबो जाबाय आगै मा ओंख्रि जानाय आब' माबा आब'सो होनलायलांबाय मा ओंख्रि जानाय आजा आगै मिस्टार ब्लग आजा मोसाहारि आब' होबाय दे लाइक अन्नानै आंनि लिंकखौ होना प्लिज लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स माच आरोना आगै ओमफ्राय आं लिंकखौ होनो रोङा आरोना माबायदि होयो आं माने होफेराखै नालाय मोनथिया आङो माबायदि होगोन ओमफ्राय आं बुंना होनानै होनसै आरोना आजा मोसाहारि आगैनिखौ जाय सापर्ट खालामाखै अन्नानै आजा मोसाहारिनिखौ सापर्ट खालामनानै होब्लानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट मोनसे खालामहरदो अब्ला आगैयाबो बेक खालामनो हाफिननाय बायदि आरोना जाय गैलाया माने गावजों गाव सापर्ट होलायदो आरोना सुमि रामसियारि जाथ'वाखै आब' दाबो जायाखै नामा आगै बिपि एडिटिं 15 नाइस थेंक इउ स माच बिपि एडिटिं मयना अफिसियेल हाय आब' हाय आगै मा खबर मा ओंख्रि जानाय इउबि स्टेटास मिक्स बर' दंथ' आब' कार्बि आंलं होनबा कार्बि गोजासो सानो दांना आब'आ नङा साना साननाया थेवबो आरो जेनेबा गोबां गैसोआ सानो आरो आंना कार्बि आंलंआव जोंनिबो गामिनि थाहैनाय दंमोन आरोना दायो फैबाय सिगां कार्बि हिनजाव लानानै ओजा थाहैनाय दंमोन आरोना दायो फैबाय ओमफ्राय एस जोहोलाव हेल' आब' हाय आगै मा खबर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स माच बयनिसिमबो आजा मोसाहारि आलुजों बोरमा बेदरसो नोंसालाय आब' बाव बोरमा बेदर गोथाव माथो आगै जोंहा ना बिलाहिमोन आरोना बोरमा बेदर गोथाव फाथ'आ जाजोब्बाय जोंहानि माबाखा आं सापर्ट माबा लिंकखौनो होनो रोङालै मायावबा थुयोबा दा मायबा मायबिसो थुजाजोबगोन आंना सेर हाइलाइट माबा थुलाबायगोन दा एस जोहोलाव मोजां आब' आंहाबो मोजांथ' आगै किपि बेन्दों ब्लग हेल' आब' हाय आगै किपि बेन्दों थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव
नायनि थाखाय ओमफ्राय आगैनि अरिजिनेल मुङाबा मा मयना अफिसियेल जोंहा आलुजों बयलारमोन आलुजों बयलार गोथावानो दे आगै आगै मयनाया अबे जायगानिमोनलाय अननानै खोन्थाहरदो किपि बेन्दों जुबिन बसुमतारियाबो नाइस नेम आगै ओमफ्राय मानो नामखौ किपि बेन्दों लाखो नों आगैया ओमफ्राय आगैया अबे जायगानि किपि बेन्दोंआ जुबिन होनसै आङो इउ बि स्टेटास मिक्स आब'ना मनिटाइज जाबायना जायाखै आगै जेबोआनो जायाखै आरोना ओरैनो 1K जाबाबो मनिटाइज जायाखै भिउस गैया नालाय वाच टाइमा जायाखै जेबोआनो जायाखै मयना अफिसियेल सिमेन्ट सापरिनि आब' आगैया सिमेन्ट सापरिनिसो नामा सिमेन्ट सापरि अबे मा जायगानिबा जोंहाबो आलासि दङ आरोना सिमेन्ट सापरियाव जों थांदोंमोन आरोना मायाव थांनाय लखिमपुर नोंथ' मायाव थांदोंमोन सिमेन्ट सापरियाव मा टाइमाव दा बायदिबानो जा एसे दालाय मा नांबावगौ गोजां बोथोराव थाङाखै दैज्लाङावसो थांदों खोमा मानो माबायाव थांदों जानुवारि नङा एप्रिल ना एप्रिल ना इयाव मे थांदों जुनावसो एप्रिलाव थांदों जों मेट्रिक रिजाल्टआव थांदोंब्रा मेट्रिकनि रिजाल्ट होनाय टाइमाव एप्रिल मेफोराव एप्रिल किपि मेनि बेन्दों ब्लग लास्टफोराव थांदोंमोन थेंक खोमा इउ दि ब्लग बानायनो सानदोंमोन आं ओमफ्राय बानायनाय जाथ'वाखै आं चिरां बासुगावनि आब' आगै बानायनो हागोन बानायबानो जाबाय ओमफ्राय आगैया चिरांनिबा मयना अफिसियेल आलु सापरि गामिनि आलु सापरि ओमफ्राय इसोरनिया मा गामिमोनबा बोरैबामोनलै हजं दुइ ना मामोन र' जों मायाव थांदोंमोनलाय हसं हसं जोंहा आगै माबा मा होनो हसंमोन ना हसं गामि हसंआबो खैथा नम्बराव दंलै हसं दुइयाव दं दुइयाव हसंआव थांदोंमोन आरोना ओमफ्राय TN ब्लग हाय आगै लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ जिके बड' ब्लग्स हाय आब' हाय आगै वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव मा ओंख्रि जानाय आगै ओमफ्राय मा खालामना बाजै बुजियासै आं आगै मा होनखो सान्दुं नांफैबाय थांबावनाय ओरै सान्दुं नांदों थिग मा UB स्टेटास मिक्स आब'नि खाथियाव सोर दंफायो देखायलाय एसे आब' जोंहा बाजैनि फिसाजो दंफैयो आरोना नै नायनो हागोन खोबथेबाय लाजिदोनो बेहाबो चेनेल दङ आरोना आगैमोन सापर्ट खालामना होबानो जाबाय क्रेजि बेनिया सिगाङावहाय कमेन्ट हरदोंमोन बियो कमेन्ट खनसे हरना हो आजा मुसाहारि नोंसा मा ओंख्रि आब' जोंहा ना बिलाहिमोन आगै मयना अफिसियेल अननानै सापर्ट खालामदो आब' नै आगै मयनानिखौ अननानै सापर्ट खालामना होदो जाय सापर्ट गैया आरोना आगै मयनानिखौ सापर्ट खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट खालामदो आगै मयनायाबो सापर्ट खालामफिनगोन कमेन्टआ थांफिनदों होनबा नै RB एन्टारटेनमेन्ट फैदोंमोन हाय इन्टारनेसनेल RB एन्टारटेनमेन्ट इउटिउबार सफैबाय थेंक इउ स' माच आरोना थांबायसो खोमा एन्टारटेनमेन्टआ हेलौ एन्टारटेनमेन्ट थांबाय नामा थाङाखैब्ला अननानै कमेन्ट हरफिनदो प्लिज सोरनाबा थालांदो जानो हानाय आरोना आगैमोन आंनिया ओंखाम उखैबा खथासो नों ओंखाम जायाखै दाबो मोनजायाखै UB स्टेटास मिक्स मोखांखौनो खोथिरदोंसो माथो चेनेलनि नामा मा नाम आब' बिनाबो क्रेजियानो आरोना आगै ओमफ्राय कमेन्ट नेटासो गिदिंगारना होदो मयना आगैयाबो सापर्ट खालामफिनगोन
थेंक इउ स' माच ओमफ्राय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो ए बाग्लारि आंहा दासो जाबो औ जेबो नङा आगै आंबो बारा बावखायाखै फैनाया ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आगै ए बाग्लारि आगै खोन्थाहरदो मा नायदो सिरियाल दिदोम ब्लग सोरबाफोर गोसो दंब्ला कमेन्ट हरदो औ कमेन्ट हरदो प्लिज अननानै कमेन्ट खालामदो थांजोब्बायसो खोमा थारुनसो आब' औ जेबो नङा आगै थारुनाबो गोथाव दा दाबो मोनाखैसो मोनबाय एसे बुरजा इउ जाबाय स्टेटास मिक्स मा दावराव जाखो बेकग्राउन्डआव आब' औ आगै आं लामाथिं ट्रेक्टर खारबाय दं आरोना बेनो दावराव नोंसोरनो जादों दोनखुमाखादो ट्रेक्टर थांलाय फैलाय जाबाय दं ओं जों मा साइकेल दोनखुमादोंसो आंनि गोसो जागोन डिस्टार्ब जादों मालाय लायबोना फै नोंसोर माबानो ओंखाम थाङाय ओंखाम जाहैदो नोंसोर थां ओंखाम मोनबाय खोमा थां मयना अफिसियेल आब' आं थांथ'नोसै दे खामानि दं जेबो नङा आगै जेबो नङा थेंक इउ स' माच आरोना आगै दसे समब्लाबो आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ए बाग्लारि नोंसालाय आब' औ जोंहा नाजों बिलाहिमोन आगै लामाथिं गारि थांलाय फैलाय जाबाय दं आरोना दावराव जादों इउ स्टेटास मिक्स आब' बाबुनि नामा मा नाममोन बाबुनि नामा ना मावफुंगोरा होनो आरोना आगै मावफुंगोरा मोसाहारि लिरो टिएन ब्लग थांजोब्बाय नामा आदैमोना नाइस नेम आब' गुमैयालाय मा खालामना दं गुमैया आरोना बै न' खाथियावहाय माइ हाहैदोंमोन दानि ओमफ्राय माइ हाना फैखांबाय न' खाथियावहाय माने दाखालि सारद' दंमोन ना दिनै मानसि रायदों बेयावहाय ओंखाम जानो थांदों आरोना आगै टिएन ब्लग इउ बि स्टेटास मिक्स टिएन ब्लग आगैया इउ बि स्टेटास मिक्सखौ बुंहरदों आरोना थांबायसो नामा इउ बि स्टेटासआ दङ खोमा दे थांजोब्बाय नामा आगैमोना इउ बि स्टेटास गुमैखो खनसे देखायलाय मालाबा लाइफआव जागोन दे आगै देखायगोन न'आवबो नेट नाङा नालाय ओंखायनो न' सिङाव मालाबा देखायगोन दे मालाबा फोथारावसो थाङो आङो नेटनि थाखायनो थांजोब्बाय नामा आगैमोना सापर्टसो खालामहैदों मोनथिला आरो कमेन्ट माथो आं दं आब' खोनासंना कमेन्ट खालामदे आगैमोन कमेन्ट खालामब्लासो दङ होनना मोनथिगोन ना
दिपालि बर' हाय आब' मा खबर मोजां आगै नोंहालाय मा खबर आंहा दासो जेबो नङा आगै आं थेंक इउ स' माच आरोना दासोब्लाबो मा ओंख्रि जाखो जोंहा ना बिलाहि आगै नोंसालाय मा ओंख्रिमोन बयबो खोनासंनाल' दंबाय दं खोमा कमेन्ट खालामदो दे आगैमोन सापर्टसो खालामहैबाय जानांगौ गैलालालायो थांजोबलायबाय 7 जन दङ ओमफ्राय कमेन्ट खालामाखै हेलौ आगैमोन थांजोबबाय नामा कमेन्ट हरदो प्लिज बुलेट ट्रेन हेलौ हाय मा खबर थेंक इउ स' माच बुलेट आगै लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दिपालि बर' जोंहा खारैजों ना लेस्रि भाजा गोथावानो माथो आगै मन्जु ब्रह्म ब्लग्स हाय आब' माबोरै दं आं मोजाङैनो दङ आगै नोंहालाय माबोरै दङ खबरा ओंखाम जाबायना जायाखै अननानै खोन्थाहरदो एबाग्लारि खमायनायखाय दुखु जादों आं आगैनिया खमायलायबाय नामा बिदिनो जायो आगै खमायलाय बारायलाय जायो आरोना जोंनाबो जायो आंनाबो बारायनायानो दसेनो खमायफिनो ओमफ्राय उनावहाय आरो जाफिनो आरोना फैफिनगोन जेबो नङा मन्जु ब्रह्म ब्लग्स एसे बुंनाय होदो आब' नै आगै मन्जु ब्रह्मनि चेनेलखौबो जाय सापर्ट गैया आरोना अननानै सापर्ट खालामना होदो आगै मन्जुनिखौ आरो आगै मन्जुनियाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय आगै मन्जुआबो जाहाथे बेक खालामनो हाफिनो अननानै जाय गैलाया सापर्ट खालामलायदो आरोना थांजोबलायबाय सियाराव जनोसै आं हेलौ आगैमोन प्लिज कमेन्ट हरदो दे दङब्ला खमायजोब्बाय थांजोब्बाय नामा आगैमोना अननानै लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै गालांदो आगैमोन प्लिज लाइक होदो आरो सोरबाफोर अनलाइन दंब्ला प्लिज कमेन्ट खालामदो आरोना कमेन्ट हरब्लाथाय मोजां मोनो आं दिनै एसे गोबाव थानो सानदों आरोना आगैमोना थाबाय थाब्लानो जाबाय आगैमोना थाबाय थाबाथाय आंबो दसे गोबाव थागोन दिनै माने एसे फ्रि टाइम आरोना थांजोब्बाय रावबो गैला फिसालाया नागिरफैलायबायसो खोमा मानो हाबसोदो थां बाबुदो दा बाबुदो थां आंखौलाय मानो नायखोमानांगौ जाख' हेलौ आगैमोन गैला नामा रावबो थांजोब्बाय बाग्लारि मन्जु ब्रह्म दिपालि आगै थांजोब्बाय नामा रावबो गैला सं इउबि स्टेटासआबो गैला टिएनआबो गैला मानो ओंखाम जायाखै हो दखानावलाय मानो सोरदो थांगोन दखान सं रावबो आं दंथ' आब' गावहा आं कमेन्ट हरनायखौ फरायसैनो माथो फैयाखै आगै नुजाफैयाखै सं
आंनियाव नुजाफैयाखै सापर्ट जाफैयाखै आरोना रावनिबो फैयाखैनो नै दासो फैदों नोंहानिया हेलौ आया माबाबो थां बाबाखौ लिंदां दे आगै दंबा कमेन्ट हरफिनदो आरोना सोर सोर दङ लांनाय थांजोबनाय नोंसोर थां ओंखाम जाहैथों थां गैला नै सानैल'थारसै थांजोब्बाय मालाय बेस्थ' गोजा खोमा थांबाय नामा आगै इउबियाबो इउबि स्टेटासआबो थांबाय नामा आगैया माथो थांजोब्बायसो आब' आं थाङाखै आब' थांजोब्बाय आगै मालाय थांजोब्बाय माथो खालामनो दा थांनायखौलाय नोंनो थाबाय थाथ'दो आरोना आगै दसे सम आगैयाथ' कार्बि रोंजोबो खोमा ना कार्बि आंलंआव थानायखाय गैलायला लायो रावबो मोसाना खिथिबासो फैसिगोन खोमाहाय गैला माथो आगै रावनिबो कमेन्ट फैला हेलौ आगैमोन प्लिज कमेन्ट हरदो आरोना दङब्ला थांजोब्बाय माखासेया माथो कमेन्ट खालामानो खालि आंल' हरो माथो आब' रोंनायालाय रोंगौ एसे कार्बि मोनथिया आगै रावबो कमेन्ट खालामथारला सं ना सापर्टसो खालामहैदों मोनथिला आरोना माथो फरायलायासै आब' नों फरायदो सं आगै जोब्बायसो आं माथो थांजोब्बायसो नै खालि आंहा हरो माथो आब' नोंनि कमेन्टआल' फैबाय दं आरोना आगै खायसे खायसे नोंनियाबो फैयाखै खोमा थांजोब्बाय मालाय रावबो कमेन्टखौनो खालामाखै आगैमोनहा सोरबाफोर दंबा दे प्लिज कमेन्ट खालामदो आरोना कमेन्ट खालामब्ला मोजां मोनो ना सापर्टसो खालामहैदो आगैमोनहा स्क्रिनशट खालामना लादो ओमफ्राय दा उनाव खालामबाय था आरोना सापर्ट खालामनो हागोन आं लिंकखौ होनो हानायमोनबा होगौमोन आरो आं रोंफेराखै होफेराखै नालाय माबायदि होयो आं मिन्थिया आरोना नेटआबो फैया आंना भिडिअखौ होबाय था आरोना थेवबो गारनाङा थांजोब्बाय आगै नोंल'सो दंसै खोमा रावबो गैला
आं दिनै एसे गोबाव थागोन सानबाय थांबाय नैबो थांबाय आगैयाबो थांबाय दे थांबाय मालाय रावबो गैला थांजोब्बाय एमबि गैला आब' आंना बाबायसो आं भिडिअ आगारनो जेबो नङा आगै एमबि गैया दसे समबाबोथ' थाबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना आगै नों आंजों कमेन्ट हरबाय थानायनि थाखाय जेबो नङा आगै हगारबाय था भिडिअखौ फैगोन भिउसआ लासैनो भिउस जागोन आगै हेंगारबाय था आरोना बानाङा हेंगारनो एस ब्लग्स हेल' बाजै हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आगै मा ओंख्रि जाखो मा खालामदों आङो ना दायो ओरैनो दङ आरोना आगै जाखांनानै जिरायदों दसे ओमफ्राय लाइभआव दसे नोंसोरजों फैबाय आरोना मा ओंख्रि जानाय आगै एस ब्लग्स रावबो गैला थांजोब्बाय हेलौ आगैमोन गैथारला नामा रावबो गैथारला माथो फैथारासै रावबो थांजोब्बाय दालि आलु कबि दाउदैसोमोन बाजै नंगौ नामा आगै गोथावआनो सं जोंहाबो ना बिलाहिमोन आरोना ओमफ्राय आगैया अबे जायगानिमोन एस ब्लग आगैया अननानै खोन्थाहरदो आरोना नोंसालाय बाजै जोंहा ना बिलाहिमोन ना बिलाहिमोन आरोना आगै ए मालाय थांजोब्बाय खामानि गोसा गोजाना रावबो गैथारला सोर सोर दङ आरोना आगैमोन सोरबा सानै दङ अननानै कमेन्ट खालामदो अनलाइन दङब्ला ओमफ्राय लाइक होआखैबा अननानै लाइक होना गालांदो आरोना लाइक खालामदो थांबाय नामा आगै एसआबो आगै इउ बि स्टेटासआ थांबाय नामा जा फिसालाय गाबैलायबाय नै गाबनायानो गाबनाय खामानि बिजनि बर' बाजार आं बाजै आगैया बिजनिनिसो नामा आंबो बाक्सानि आरोना बरपेटा रडनि बाजैयाखै बहानिमोन आं बाक्सानिनो आरोना आंबो बरपेटा रडनि इउ बि स्टेटास मिक्स आइ एम लाइक दान आब' थेंक इउ स' माच आगै आरो नोंना एमबि गैलाबा थेंक इउ स' माच दसे समब्लाबो आंजों थानायनि थाखाय जोंहा फिसालाया गाबहरगासिनो संगिता ब्लग हाय आब' हाय आगै संगिता मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आगै अननानै खोन्थाहरदो आंहा गस्ला लंपेन्ट दखान दंलै बाजै नंगौ नामा आगै जोबोद मोजां बिदिनो मोनसे मोनसे खामानियाव बेस्थ' जानानै थानांगौ ओरैनो दाथा जोबोद मोजां आरोना आगै ओरैनोल'सो दाथा इउ बि स्टेटास मिक्स आब' आं नायथ'ला दे जागोन दे आगै जेबो नङा थेंक इउ स' माच नेक्स्ट टाइमाव फैब्लानो जाबाय आगै एस ब्लग्स बेनि खैना आं सम मोना नंगौ नामा आगै बिदिनो आरोना मोनसे मोनसे खामानि थाबा सम मोना दा आरो बेयाव मावाब्लाबो जाया नालाय जेबो नङा
सम मोनब्लाथाय भिडिअफोर हेंगारबानो जाबाय। जोंहाबो सम मोनस्लाबा ओरैनो थाबाबो संनाय खुरनायावनो आरोना। मनेस्वर बर' गुड इभिनिं आब', गुड इभिनिं आगै मा खबर? आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। एस एस ब्लग औ इउबि स्टेटास मिक्स एमबि गैला नांथाबायसो थायो। जेबो नङा दे आगै एमबि गैलाबा उनाव नेक्स्ट टाइमाव फैब्लानो जाबाय आगै। मनेस्वर बर' मोजां आब'। मा ओंख्रि जानाय आगै? थांजोबलायबाय नामा? संगासिनो दं दासो आब'। दासो संगासिनो नामा? दाबो जायाखै आरोना आगै? मोनाबाय सं मोनानि जाखासिगोन आरोना। एस एस ब्लगस बाजै मोनहा सोर सोर दं न'आवहाय? नोंसोरा बाजै? जोंहा गथ' गथाय 7 जायो आरोना। आइ दं, ओमफ्राय जोंहा बोराय बुरि, ओमफ्राय फिसाला, ओमफ्राय जोंहा बिबोनां सासे दङ, ओमफ्राय बिबोनाङाबो हाबा जादों ना। बिजावजालि दङ, ओमफ्राय फिसाला दं बिसाबो जयैनो दङ आरोना। 7 जायो गासै। मनेस्वर बर' बेलासेनि नंगौ नामा आगै? ओमफ्राय मोनायाव खैथायाव जागोन? बेलासि दायो खैथा जाखोबा? 3ता जाबायानो सं मोनाबाय आरोना। जोंहा बोथिथाम जायो आरोना, फुङावबो सानजौफुङावबो, ओमफ्राय मोनायावबो एसे थाबनो जायो जोंहा। आगैया माबाफोर खामानि मावो खोमा ओंखायनो बेस्थ' आरोना। थाबनो जानायाव एसे लेट जायो जानांगौ। एस एस ब्लगस आदाया मा मावो बाजै? जेबो मावा आगै बेखारसो ओरैनो आरो न'आवनो खेथिखौनो मावो। जेबो मावा आगै। मेटर ब्लग 314 आब' मा गामिनिमोन? आङो ना बाक्सानि आरोना। मा होनो गोबोरथनाखौथ' सिनायखायो, गोबोरथना खाथि जायो जोंना। मनेस्वर बर' मोनायाव 10तायाव जायो आब'। बेनिखायनोथ' एसे लेट जायो आरोना। जोंहाथ' माबायावनो जायो खोमा 6ता 7ता जायो आरोना। 6:30 7ता बिदि जायो। माने थाबाय थानो बायो आरोना। मोनाबानो थाबनो सोरां बारां सङो, ओमफ्राय जानानै हाबनानै थायो आरो उन्दुवाब्लाबो। थान्दायाव माने थाबाय थानो बायो। फै रायलाय होमबा। खनसेल' कमेन्ट हरदो आरो इयो ना आसोलिया। मा ओंख्रि जाखो आब'लाहा? जोंहाना आलु बिलाहिमोन आगै। ओमफ्राय नोंसा मा ओंख्रि जाखो आगै सारुक? थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आगै सारुक। मनेस्वर बर' दिनै सानदे नालाय खामानि गैया बेनिखायनो आब'। नंगौ नामा आगै? मा खामानि मावो अननानै खोन्थाहरदो आरोना आगै। एस एस ब्लगस बाजै दे आंहा कास्टमार फैदों। दे जेबो नङा आगै थेंक इउ स' माच आरोना दसे समब्लाबो फैनायनि थाखाय। दे दरसा दे जागोन दे आगै जेबो नङा। कास्टमार फैयो बिदिनो उफाय गैया आरोना। बेंगालराव दं आब'। नंगौ नामा आगै? जेबो नङा बिदिनो खामानि मावनांगौ आरोना, ओरैनोल'सो दाथा। ओमफ्राय दाबो बेंगालरावनो दं आरोना। सारुक बर' जोंहा दालि आरो ना बाथोनसो आब'। गोथावसो। मनेस्वर आगै बयबो मोनसे मोनसे खामानि मावनांगौ लाइफआव आब'। आगै खामानि मावनांगौ ओरैनोल' जाथा आरोना। निजि गाव गसंथानो थाखाय मोनसे मोनसे खामानि मावनांगौ। थांजोबलायबाय खोमा
आंना नेटआबो प्रब्लेम होबाय थायो मेटरा गैया मा जायगानि मोनलायो दङब्ला खोन्थाहरदो आरोना आं बयबो मोनसे मोनसे फरायखांबाय आंखो ओमफ्राय गैला रावबो गैला नामा आगैमोना थांजोबलायबाय आरोना मोनाबायबो नालाय खामानि थायो गासैयाबो आब'आ मा जायगानियाव आङो ना बाक्सानि आरोना आगै बाक्सानि जोंना बरपेटा रड गोलैयो ओमफ्राय गोबोरथना खाथि जायो आरोना सारक बर' नेटनि प्रब्लेम जादों आब' आंनि आंनाबो प्रब्लेमानो होबाय दं एखुन जेबो नङा नेटआ बिदिनो माबा प्रब्लेम होबाय थायो आंनाबो नेटआनो प्रब्लेम होबाय थायो तिनता आंबो बारा गोबाव थाखाया थेवबो आं मैयाबो आं एसे दसेल'सो थानो मोन्दों आगैमोन कमेन्ट खालामदो आरोना अनलाइन दङब्ला आब' आंनि चेनेलखौबो शेयार खालामना होलाय जागोन दे आगै ओमफ्राय आं नैनिफ्राय माबा शेयार खालामनो रोङा आरोना आं लिंकखौबो होनो रोङा माने मायाव माबायदि होयो आं होफेराखै नालाय मोनथिथ'वाखै आरोना आं बुंना होगोन आरोना सोरबाफोर आगै सारुगनिखौ ओमफ्राय नैयावहाय सोरबाफोर गोदान दङब्ला आगै सारुगनिखौ सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरोना सोरबाफोर सापर्ट खालामाखैबा सापर्ट गैयाबा आगै सारुगनिखौ सापर्ट खालामना होब्लानो जाबाय मनेस्वर बर' एसे खाथियाव माथो एमबि आब' एसे खाथियावनो माथो माने होमबा आब' खाथियावनो नामा आगै नोंनाबो ओमफ्राय होमबा नोंबो खाथियावनो नामा आगैया अबे जायगानि खोन्थाहरदो दिपा ब्लग हाय आब' मा खबर मोजां आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आगै दिपा सारुक बर' गोजोननाय थाबाय आब'निसिम जोंना बुंना होनायनि थेंक इउ स' माच आगै जेबो नङा बिदिनो गावजों गाव सापर्ट खालामलायबासो जौगायो नालाय ओमफ्राय नै आगै दिपानिखौबो अननानै सापर्ट खालामना होदो आरोना सोरबाफोर जुदि आगै दिपानिखौ सापर्ट गैयाब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आगै दिपायाबो जोंहानिनो सिस्टार जायो आरोना ओमफ्राय आगै सारुगाबो जुदि आगै दिपादों सापर्ट गैलायाब्ला अननानै सापर्ट खालामलायदो गावजों गाव मनेस्वर बर' आंना नलबारि डिस्ट्रिक्ट नंगौ नामा आगै बारा गोजान नङा आरोना होमब्ला नलबारियाव ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ नलबारि आरोना ओमफ्राय मला फैगोन आगैया न'आव ना फैथ'आ 36 मिनिट खैथा जाखो 3ता आं 3:30सिमहालागै थागोन आरोना दसे थाबावनोसै मोनाबायबो नालाय ना आरो आलु आब' नोंसालाय गोथावानो सं जोंहाबो नादो बिलाहि जा गुमै मोना सानावसो जाजोबदो खाथियाव हेलौ आगैमोन रावबो गैथारला नामा थांजोब्बाय साबा दङ अननानै कमेन्ट खालामदो आरोना ओमफ्राय लाइक होआखैब्ला लाइक खालामदो जानुवारियाव थांगोन आब' गोबाव दंबावो नंगौ नामा आगै
बारा गोबाव गैला सं 2024आवसो थांगोन माने बोसोरसे दंबावो आरोना बोसोरसे मास मोनसे गोबावआनो दंबावो सोङाखै होमबा न'आव फैया आरोना दे जेबो नङा खेबसेनो गोबाव बुथुमखानानै फैयो दिप्पा ब्लग गुमैयालाय आब' गुमैया इसानाव थांजोबदो नोंसा गुमै जोंहा गुमै सानैबो इसानावनो दैजि लाहानाव थांदो ओंखाम जानो मानसि रायदोना दिनै आब'आ आगैया नायना बाबु आब'निया आगैया नानिना बाबुसो आरोना आगै सारुक फिसाला 3 बोसोर जासिगोन नै माबायाव डिसेम्बरनि 17 3 इयार्स जासिगोन आरोना गैला रावबो कमेन्ट हरला गाबनो ओंखारबाय आङो रावबो कमेन्ट हरिनि गाबना होगोन आं हेलौ आगैमोन गैमारला नामा मा नाम आब' बाबुआ ना बाबुनि मुङा मावफुंगोरा आरोना मावफुंगोरा मोसाहारि लिरो आगै सारुआ अबे जायगानिमोन लायो आं सोंखांबायमोन नामा आगै सारुखौ अबे जायगानिमोन अन्नानै खोन्थाहरदो आं बाक्सानि आब' बाक्सानियानो आरोना आगैयाबो ओमफ्राय बाक्सा मा जायगानिबा सिमलाया बारा गोजान नङा दे ना खाथियानो आरोना जोंनि खाथियानो जायो खोमा सिमलायाबो आं थांफेराखै आरोना हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा खाथि जायो दे आगैमोन दङब्ला कमेन्ट हरलायदो आरोना सापर्टसो खालामनो थांजोब्बाय आं माबायदियाव लिंक होयो आं मिथियालै आरो माखौ रेन्ज मारि मोनबा मायाव थुबा ओंखारगोन आं सोलोंना लागोन र' नागै ओमफ्राय सोरबा अननानै लाइक होदो ओमफ्राय थांजोबलायबाय नै आंना नेटानो प्रब्लेम जाबाय थायो दसेनो ओमफ्राय थांजोब्बाय नामा आगैमोना रावबो गैला सं कमेन्टबो हरला साब्रै दंबावो साथामल'सै खमायलायबाय थांजोब्बाय साथामा सोर दङ अननानै कमेन्ट हरदो आगैमोन मोनाबायबो आंहाबो बारा गोबाव थाला दसे थाबावनोसै आरोना खैथा जाखो 3:30सिम थानोसै आंबो बारा गोबाव थाला सारुक आं दं आब' आगै दसे थाबाय थाथ'दो आरोना आगै थेंक इउ स' माच
थाबाय थाथ' दसे ओमफ्राय आरो सोर दंबावो कमेन्ट खालामदो प्लिज आगै मनेस्वराबो थांबाय नामा आगै दिपा मनेस्वर थांजोब्बाय गासिबो रावबो गैथारा नै गैला थांजोब्बाय माबा जागोन आंनि इनबक्स हेल' गुड इभिनिं आगै वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना दसे सम थाथ'दो कमेन्ट खालामदो लाइक दान खालामबाय आब' थेंक इउ स' माच आगै लाइक होनायनि थाखाय सोर थांदो दखानाव हारसिं थांनाङा दै बाबाजों थांफा नयनस्रिस लाइभ ब्लग हाय आब' गुड इभिनिं आगै दासो सम मोन्दों नामा आगैया मा ओंख्रि जानाय आगै दिनै सोरजों थांदो इयो हारसिं थांनाङा हारसिं थांनाङा आब' आं दं दिपा ब्लग औ दसे थाथ' आगै दिपा ओमफ्राय स्क्रिनशट खालामनानै ला ओमफ्राय सापर्ट खालामनो हागोन आरो ना सोरनियाबा दङब्ला उनाव सापर्ट खालामबाय थानो हागोन स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय हेलौ आगैमोन थांजोबलायबाय नामा कमेन्ट खालामदो प्लिज खेबसे हाय हेल' कमेन्ट खालामदो आंनि इनबक्स मा खबर बाजै मोजां आगै नोंना मा खबर अननानै खोन्थाहरदो आरो मा ओंख्रि जानाय दिपा ब्लग आंनि कमेन्ट हरनायखौ मानो फरायदि आब'आ मा कमेन्ट हरदोंमोनबा आं ना सापर्ट जाफैयाखै नामा गैया सं अल'सो फैदो गुमैयालायसो सोंदो सापर्ट जाफैयाखै आरोना दिपा आगै आंनाव सापर्ट जाफैयाखै बिदिनो अबावबा कमेन्टआ सापर्ट जाफैया आं नायबायानो दं सं रावनि खायसे सापर्ट नुजानायखौ आं फरायबायानो दं सापर्ट जाफैयाखै जानो हागौ कमेन्टखौ हरफिन लिरनानै सोरबा आंजों फेन गैयाब्ला आंखौ फेन खालामना लादो आंबो बेक खालामफिनगोन औ आगै मनेस्वरखौ सोरबाफोर सापर्ट खालामाखैब्ला अननानै सापर्ट खालामनानै होदो आरो कमेन्ट लिरनानै हरदो ओमफ्राय आगै मनेस्वराबो बेक खालामफिनगोन आरोना बिदिनो गावजों गाव जाय सापर्ट गैलाया खालामलायदो नयनस्रिस लाइभ ब्लग सबायजों ना आरो आलु बुथा भाजा बुथा माने बुथा इयो मैगङा ना गोथावानो सं आगै सबायजों ना आरो बुथा भाजा बुथाया गोथावथ' आरो आलुजों आंनि इनबक्स आं मोजां आंहाबो मोजाङैनो दंथ'यो आरोना आगै सारुक बर' आंनिखौबो नुवाखै खोमा आं नुनायखौ फरायबायानो दं सं आगैमोन आं माने आंनाव नुजानायखौ आं फरायबाय दं आरो ओमफ्राय खायसे सापर्ट जाफैयाखै खोमा मोनथिला आरोना खायसे बिदिनो कमेन्टफोरा सापर्ट जाफैया आरोना नेटनि प्रब्लेमावबो जायो ओमफ्राय आं माने नुजानायखौ फरायबाय दंखायो आरोना नयनस्रिस लाइभ ब्लग औ सोरनियाबा थालांदो खोमा आरोना हामा मोननाङा बिदि आं फरायजोबखानायानो बिदिनो मानोबा सापर्ट जाफैयाखै खोमा बिदिनो जायो सम आब' कमेन्टफोरा श' जाया बिदिनो खोमा श' जाफैयाखै नयनस्रिस लाइभ ब्लग्स आब'आ मा ओंख्रि जानाय जोंहाना ना बिलाहिमोन आरोना आगै ओमफ्राय ना गोरान बाथोन
लामायाव मानो हारसिं थांबाय दं कमेन्टफोरा स' जाफैखायनोथ' आं फरायनो मोनाखै खोमा बेफोरबा मा जायो थुबा अनु नार्जारि सोरबाफोर आंजों लोगो गैयाब्ला सापर्ट खालामलायदो लोगोफोर औ नै आगै अनुजोंबो सोरबाफोर जुदि सापर्ट गैयाब्ला अननानै आगै अनुनिखौ सापर्ट खालामनानै होदो आरो आगै अनुनो कमेन्ट हरदो जाहाथे आगै अनुआबो बेक खालामफिननो हायो आरोना मनेस्वर बर' आब' आं ओंखारथ'बाय ओंखाम जानोसै औ दे आगै जेबो नङा थेंक इउ स' माच आरोना आगै मनेस्वर दसे समब्लाबो आंजों थाफानायनि थाखाय मा ओंख्रि संदोंमोनबा बावगारबाय दे आं आगै मनेस्वर खोन्थालांदो आरोना ओंख्रिखौ मा ओंख्रि संदोंमोन थांजोबलायबाय खोमा 50 जाबाय आंबो 3:30आवहाय दोनगोन आरोना लाइभ स्ट्रिमखौ 3:30सिम थानोसै आङो बारा गोबाव थानो हाया मोनाबायबो नालाय बयलार आरो दालि औ गोथाव दे आगै दे जाहैदो होमबा दे रावनिबो कमेन्ट फैलासं सिरि सिरि जाजोबलायबाय थांजोब्बाय दाउब'आ बायस्रि लाबाय सायरिखौनो फरायनोसै आं हास्रि स्रि सिरि सिरि हनै दाउब'आ बास्रि लायबाय रावबो गैला आंल'सै सयथि गिबाय आङो हारसिंनो रावबो गैला दाउब' बास्रिनाय बाजि बास्रिजोब्बाय हेल' आगैमोन दंना गैला थांजोब्बाय खोमा दङब्ला कमेन्ट खालामदो आरोना आगैमोन प्लिज कमेन्ट हरदोलाय हेलौ हाय अनु नार्जारि आब'आ मा जायगानि आब' अ आङो ना बाक्सानि आरोना आगै बाक्सा बरपेटा रडनि सारुक बर' आं दंलै आब' औ आगै मानोथो सिरि सिरि कमेन्ट खालाम हास्रि स्रि मोनबाय आं हारसिंनो माने रावबो कमेन्ट हरला नालाय सायरिबो फरायनो रोङा नङाबा सायरिखौनो फरायसिगौमोन आं आइ बिफा सल' दामना होफै मोसानोसै आं बाबुखौ मानो हारसिं थिनहरखो दे गारि मटर एरायनो रोङा इसोरो थांफानो हायामोन नामा ओमफ्राय दामखावहैबाय दं नामा इयाव नोंखौ नायनो नागिरदोंमोन दानि नोंखौ नायनो नागिरदोंमोनलै मानसिफोरा सिख्लाफोरा
सिख्लाफोरा नागिरदोंमोन नोंखौ गुमैयालाय होनना अनु नार्जारि गुमैया मा खालामो इनो आरो सोंबावलायबाय गुमैया मा खालामदोंनो गुमैया दङ आगै एदाव हरदां इखोनो सिख्लाफोरा नायनो लुगैदों ना सारुक बर' दे मोसादो एदिपखा आब' गुमैखो सल' दामनो होदो मोसागोन र' दिनै मोसाथ'ला मालाबा मोसागोन र' आङो ओमफ्राय आंनि मोसानाय सर्ट भिडिअसफोरखौ नायना नायाखै आगैमोन नायाखैब्ला नायदो आरो ना देन्जार बाब्राबखायो आं रोङाब्लाबो जायाबाबो बाज्ल'लाबायखायो जायाबाबो ओरैनो बाज्ल'यो आरोना इन्टारेस्टनि सारुक बर' नायदो आब' दे थेंकिउ आगै थांजोबलायबायसोनो रावबो कमेन्ट हरथारलासं थांजोब्बाय नामा आगै अनुआ अबे जायगानि मोनलायो अननानै खोन्थाहरलायदो आं नायखायो आब'नि भिडिअफोरखौ थेंकिउ आगैया नायखायो आं कमेन्टबो मोनखायो आंसो मालाबा नायस्लाबनो सम जास्लाबा आरोना आगै ओमफ्राय उनावबाबो नायो आङो खिथि जागोन आं खाथियाव फैनानै नायनो नागिरबाय दंखायो नोंखो हो मोसाबाय दं नामा इसानाव खैथा जाखो आं 3:30 लागै थानोसै आरोना बारा गोबाव थाला मोनाबाय जाखांजोब्बाय नामा बिसोरो बिजनि पानबारिनि आं आब' बिजनि पानबारि दंना बिजनियाव आगैया होमबा पानबारिनिसो आरोना बिजनिनि बारा गोजान नङा खोमा जोंनिफ्राय मालाबा बेरायनो थाङो र' पानबारियाव मुसलपुर खाथि जायोना नामा मानसि आं मिथियाना अबेथिं माथिं बङाइगाव बिजनि पानबारि आं आब' नै गैलायला लायो थांजोबलायबाय खाथामल'सै दसेनो साबा जालायबाय घन्टासे जाबा थांगोन आं थांजोबलायबाय नामा आगैमोना अननानै कमेन्ट खालामदो दङब्ला सारुक आगैयाबो थांबाय नामा नयनस्रिसाबो थांबाय आंबो थांनांसिगोन थांजोब्बाय रावबो गैला सारुक बर' दं आब' मानो कमेन्ट खालामाखै र' आं सल' लिरना दोनखानांसिगोन आं रावबो गैयाबा खननो दा मोनायावनो लिरना दोनगोन आं नयनस्रिसोलाय दं आब' थाङाखै माथो सिरि होमबालाय कमेन्ट खालामदो आगै थाङाखैब्ला आरोना हास्रि सारुक मोजां खोनादों सल' खननायखौबो खनबावनाय आसखासो खनदों आंबा गारमासो नांना ओंखायनो मोजां खोनाया मिन्थावनासो र' आङो सल' बानायना दोनगोन आं गैयाबा खनगोन आं थांजोबलायबाय नै मोनाबायबो खामानि थायो नालाय बयहाबो थांजोब्बाय आरोना जानांगौ आंबो थांनोसै बारा सम गैला 2 मिनिट थाबावनोसै 2 मिनिट थानानै 2 मिनिट दे आगैमोन दङब्ला हाय हेलौ होनदो आरोना 2 मिनिटखौ हाय हेलौ हरबाय थादो
ओमफ्राय लाइक होआखैब्ला लाइक होदो। आब'हा मा ओंख्रि होनदोंमोनलाय? जोंहाना ना आरो बिलाहिमोन आरो ना आगै, ओमफ्राय ना गोरान बाथोन। आब'आ आंनि हाबायाव फैदे नयनस्रिस लाइफ। आगै अबे जायगानि मोनलाय आगैया? आगैया हाबा जासिगोन नामा? अबे जायगानिमोन आगैया खोन्थाहरदो प्लिज। आंथ' हाबा जानो बिराद लुगैखायो। अनु नार्जारि सं खनब्ला गुमैखौ लाफा थोरसि दामनो। जागोन दे आगै, थोरसि दामग्रा बानायनांगोनानो इखो, ओमफ्राय आं खनग्रा जानोसै आरोना। नयनस्रिस लाइभ ब्लग। आब' अबे जायगानिमोन आगै दे खोन्थाहरदो आरोना। खाथिब्ला थांगोन। आं तामुलपुर गान्धीबारिनि आब'। तामुलपुरनिस' एसे गोजानस'। ओमफ्राय हाबाया माला आरोना आगै? ओरैनो सोंहरबाय आरोना आङो। वाव। आंखौबो लांफा आब' हाबायाव। दे जागोन। जा जमा थांगोन आरोना आगै। आगैनि आरो नयनस्रिसनि हाबायाव लिंहरबाथाय लिंहरगोन ना लिंहरा? नयनस्रिस लाइभ ब्लग मागोनि 26 आगै। आङो मागोआव माबायावसो थांखागोन, मा होनो उदालगुरियावसो थांगोन आरोना, जा आइमोननि न'आव। जोंहानि न'आ उदालगुरि डिस्ट्रिक्टआवसो नालाय बेयावसो थांगोन। ओमफ्राय गरेस्वरावबो थांगोन आरोना, आमाइ दङ गरेस्वराव। थांनाय जाब्लाथाय गरेस्वरावबो थांगोन। ओमफ्राय गरेस्वराव थांब्लाथाय जुदि गरेस्वरनि तारिकआ मिलायोबाथाय थांगोन हाबायाव। ओमफ्राय कंग्रेसुलेसन्स थाबाय आरोना आगै, नोंनिसिम हाबानि थाखाय कंग्रेसुलेसन्स। मोजाङै मोजां हाबाया जानानै थांथों, नोंनि लाइफआव गोजोननाय फैथों। अके लिंगोन आब'। दे आगै, थेंक इउ स' माच। अनु नार्जारि आंबो जाहैगोन हाबाखौ। दे आगै, जोंहा जमा जाहैगोन आरोना। जोंहा टट' लानानै जमा थांगोन दे जोंहा आगैनि नयनस्रिसनि हाबाखौ जानो। बयबो ओंखारलायदो। लिंग्रायाबा जोंखौ लिंगोन ना लिङा? अके, थेंक इउ आब', थेंक इउ स' माच। थेंक इउ आगै। ब्लग हेल' बाजै, आं फैफिनबाय दाहाय। थेंक इउ स' माच आगै फैफिननायनि थाखाय। आंबो थांहां थांहांसो जाबाय दङ। नै हाबा जानो होननायखायसो दसे थाथ'बाय। हाबा जानो लिंनायखाय होनलाय। लिंगोन अनुसिस। दे लिंब्लानो जाबाय आरोना आगैमोनखौ। खाथिब्ला थांलाय अनु आगैयाबो थांनो हागोन दे, लोगो जालायदो थांनो हागोन। आंबो थांनांसिगोन, दोनथ'नांसिगोन आरोना। गासै आंनि फ्रेन्ड्सआव थानायफोरखौ गासैखौबो लिंगोन। आगै दे, थेंक इउ स' माच। अनु नार्जारि दे थांगोन। नै आगै आगै अनुआ थांनो ओंखारबायानो। गोसोआव लाखा हाबानि तारिखखौ 26 आरोना मागोनि 26आव। बि ब्लग्स। आं बावदोंमोनलाय बाजै। अगस्ट मामोन? मार्च फैदों माने नालाय बाजै, माने आं बुजियासै। आं बुंदोंमोनलाय बाजै मार्च फैदोंमोन नालाय बाजै। कास्टमार बुजिबाय, कास्टमार फैदोंमोनथ' आरो आगैया। आं जेबो नङा आगै, कास्टमारा फैखायो नालाय। ओमफ्राय आरो मोनायाव बांसिन जायो खोमा ना? दायोथ' आरो माबानि ख्रिस्टमासनि दिन नालाय, आरो निउ इयार फैहांदो, बेनि कास्टमारा बुरजा जाखागोन। ब्लग बेखायनो जेबो नङा आगै।
No answers live blogs. Okay, thanks. Wow, गोसोआव लाखि दे. औ गोसोआव लाखाबाय आंथ' गोसोआव लाखाबाय आगैमोना गोसोआव दंना गैया तारिखआ 26 मागोनि सारुक बर' अबेनि दा सल' जादों बुजियासै आं अबनि निदा स्ल' जादों आंनाबो नेदा स्ल' नेदानो थांलाय फैलाय जाबाय थायो मानोबा नेदानो नांनो नागिरा ओमफ्राय आंबो थांनांसिगोन आरोना दोनथ'नोसै खोमा मोनाबायबो एसे सेथ्लाफोरखौ सिबस्रांनोसै आंबो जोब्बाय र' नोंहालाय मानोथो नायाखैनो नायनोनो रोङाना फै नायनोबा नैयाव फरायफै इयाव लाइकखौनो थुफ्लेबाय था नोङो ओइ बाजै र' दे नैलै कास्टमार फैबायलै बाजै र' दे आगै जेबो नङा अके आब' बाय दे थेंक इउ स' माच आगै नो एन्ट्रिस नोंनि हाबानि थाखाय कंग्रेचुलेसन बावनाय थाबाय आरो आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच अनु नार्जारि मोनाथ'वाखैथ' आब' ओरैनो गोजां बोथोर नालाय दानिया बाहेराव मोनानाय नुवा ओमफ्राय न'आव जोंहाना सान्दुं गैखाथारा नालाय नांथारा खोमसि जाखाजोबो सिथ्लायानो सायहा नालाय दसेनो मोनानाय नुयो आरोना सारुक बर' अके आब' बाय थेंक इउ स' माच आगै बाय नो एन्ट्रिस लाइभ ब्लग सानसे ब्लग होना मोजाङै लिंगोन दे आब' दे आगै जागोन दे ब्लगावनो लिंहरखा नों ब्लग होनानै गासैखौबो ना इनभाइटेसन कार्डखौ नों ब्लगावनो होना होबानो जाबाय होमबानो गासैबो नुगोन रत्नेस्वर राधा बसुमतारी मजा दासो फैदोंमोन खोमा आगैया आरोना थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय आं दोननोसो नागिरबाय आरोना आगै थांजोब्बाय मानसिफोरा आंहाबो गोबाव जाबाय थांसै खोमा अके बाय आब' लाखिबाय दे आगै थेंक इउ स' माच आरोना बाय आंबो दोननोसै थांबाय नामा आगै सारुगाबो थांबाय ओमफ्राय अनु आगैयाबो थांबाय खोमा ओमफ्राय आगै रत्नेस्वरा दासो फैदोंमोन थांबाय नामा थाङाखैब्ला खनसे कमेन्ट खालामफिनदो आगैया आंबो थांनोसै खनसे कमेन्ट हरदो सोर सोर दङ आगैमोन थांथ'वाखै आंहाबो आगैया दङमोन ओमफ्राय रावबो गैला खोमा सानै दंबावो आरो सानैयाबा सोरमोन थांथ'वाखै आब' आं एस बाय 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 आगै थेंक इउ स' माच रावबो फैला सं गोदान बाय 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 जाहरबाय नै आंबो बाय बायखौनो होननांसिगोन आरोना आं दं बाय बाय आं दं नामा सोरबा आरो साबा जाफैलायबाय फैलायबायलायो खोमसिबायसो खोमा दोननोबो बायो ओमफ्राय आरो इथिं आरो टाइमाबो दा सोलाबनाय नङा आरोना मोनाबायबो नै के नार्जारि आगैया दासो फैदोंमोनलाय आंहा दासो आं आरो दोननोसो नागिरबायमोन आरोना आगै दासो फैदो थेंक इउ स' माच आरोना दासो कमेन्ट हरब्लाबो आं दंथ'यो नासै दे बाजै दे आगै थेंक इउ स' माच आगै दे बाय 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 आगै एस ब्लग्स
कास्टमारा दायो फिर जाखासिगोन नोंहा मोनाबाय नालाय थांजोब्बाय 40 जाबाय मा खबर आब' मोजां आगै नोंसालाय मा खबर मा ओंख्रि जानाय आगै के नार्जारि कानन्सियान मुसाहारि ब्लग माब्रै दं खबर मोजां आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आगै कानन्सियान आं लाइभ स्ट्रिमखौ दोननोसो नागिरदोंमोन आरोना दोनथ'नोसै खोमा मोनाबाय आलु दालि आब' गोथावानो सं जोंहाबो ना बिलाहिमोन आरोना आगै ओमफ्राय सारु आं दहाय भिडिअ' आपल'ड होदोंमोन आब' नायाखै नामा आब' ओहो नायनो सम मोनथ'वाखै आगै नायगोन दे दायो नायगोन आरोना नायगोन दे आगै सारु दायो नायगोन आङो आं सोरनिबा नायाखैनो दिनै नायनोनो सम मोनथ'वाखै आरोना आंबो मोनायाव होना दोनदो रिप्लाइ खालामनोनो मोनाखै आं कमेन्टखौबो दायोसो आं लासै नायबाय थासिगोन कानन्सियान मुसाहारि ब्लग दाउ सबाय गोथावथार माथो दाउ सबाय जांगिला नार्जारि हेल' आब' आंहा दासो आगै थेंक इउ स' माच आं दोननोसो नागिरबायमोन आरोना आगै के नार्जारि आब' नोंना वाट्स टाइमा बेसे जाखो जायाखै आगै जेबोआनो जायाखै आंना खावसेयानो जायाखै आरोना ओमफ्राय आगैनिया जाबाय नामा खोन्थाहरदो प्लिज वाट्स टाइमखौ भिउसआनो फैया नालाय ओंखायनो वाट्स टाइमा जाया भिउस फैब्लासो वाट्स टाइमाबो एसे बारायगोन आरो भिडिअफोरखौ फुल नाया नालाय एसे एसेल'सो नायज्राङोना ओंखायनो वाट्स टाइमा जाया आरोना एसे फुल नायबासो ओंखायनो अन्नानै गासैबो वाट्सखौ फुल खालामलाय आरोना नोंबो आंबो खालामलाय अब्लासो वाट्स टाइमा बारायगोन नोंबो इनिखौ नायजोब आंबो बेनिखौ नायजोबगोन बेफोरबायदि आरोना गासैबो नायलायबासो वाट्स टाइमाबो बारायगोन नालाय आब' नों जायाखै आंनाबो जेबोआनो भिउसआनो फैयाना ओंखायनो जाया जांगिला नार्जारि मा खबर आब' मोजां ना मोजां आगै नोंनालाय मा खबर आगै जांगिला अनु नार्जारि आंनियाबो जायाखै मानो भिउसनि थाखायनो जायाखै आंनाथ' एख'आनो जायाखै ओमफ्राय नोंना मा गामि आब' आंना नै माबायाव आरोना बाक्सा माबानि सालबारि गोबोरधना गेजेराव जायो आरोना खुस्राबारि होनो जोंनिखौ सकखौ ओमफ्राय आगैया अबे जायगानिमोन लायो के नार्जारि आगैया जांगिला नार्जारि आंहाबो मोजाङैनो आनो आगै दे आंनाबो मोजाङैनो दंथ'यो दे मा ओंख्रि जानाय आगै जांगिलाया ना सोंखांबायमोन आं मा ओंख्रि जानाय आब' जोंहा ना बिलाहिमोन आरोना आगै ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जादोंमोन आंना बोरमा दलबारि बर'मा दलबारि बर'मानि आरोना आगैया ट्रेक्टराबो दावरावथार ट्रेक्टर थांलाय फैलाय जाबाय दं बर'मा दलबारि जोंना नै गोबोरधनासो गोलैयोना जांगिला नार्जारि लाव आलु फुलकबि सबाय बिमा आलु लाब्रा बा एफा गोबां सं आगै ओंख्रिया लाव आलु फुलकबि सबाय बिमा आरो आलु लाब्रा गोथावानो सं मोननै मोनथाम आरोना आगै नोंस्रा जोंहा ना बिलाहिसोमोन ओमफ्राय ना गोरान बाथोन ट्रेक्टराबो दावराव 10 मिनिट थाथारनोसै आरोना 10 मिनिट थाबावनोसै आङो ओमफ्राय दोनथ'नोसै आरोना मोनाबाय जांगिला नार्जारि
3 मिनिटआव कमेन्ट हरदो आरो ना आगैमोना दसे 3 मिनिटखौ थाथारदो आगैमोनाबो आंबो थानोसै ओमफ्राय दोनथ'नोसै आरो ना मोनाबाय ओमफ्राय आगै के नार्जारि मोना गोदान बोसोरनि अबावबा पिकनिक जानो थाङा नामा जेरावबो थांनो प्लान गैया नामा आगैमोना मानसिफोरा आरो आगै जांगिला मोना जेरावबो थाङा नामा पिकनिक जानो अबावबा प्लान लायाखै नामा थांजोबलायबाय नामा आगैमोन कमेन्ट खालामदो प्लिज दसे आरो ना दसेल'सै आंबो थांथारनोसै नै 2 मिनिटल'सै कमेन्ट खालामदो दे आगैमोन प्लिज 2 मिनिटनि उनाव आंबो दोनसै आरो ना अमा खिनो गैला सं रावबो कमेन्ट गैला थांजोब्बाय नामा आगैमोना कमेन्ट हरदो दे प्लिज हेलौ आगैमोन थांबाय नामा के नार्जारि आगैबो थांबाय नामा जांगिला आगै अनु आगै आब'आलाय जेरावबो बेरायहैया नामा औ आगै बेरायनोनो सम मोनासं जेरावबो बेराया होननायानोथ' आरो आं माबायावसो न'आवसो थांनो नागिरदों माबायाव मागोआवसो आरोना दायो नङा आं नोंसा गुमैखौ मानासाव थांनो लिंबाय दं आरो ना थाङाखै माने लाङाखै आंखौ थांनाय जाबाथाय थांगोन थांब्लाबो माबायाव हाबा ओरैनो पार्कआव बेरायना फैगोन आरो ना बाहेराव पिकनिक जानोथ' महा सम मोननाय नङा दा आं न'आवसो थांनो नागिरदों ट्रेक्टराबो दावरावथार ओमफ्राय आगैमोना अबावबा बेरायहैगोन समाव मार दावराव ओमफ्राय आगै अनु मोना अबावबा बेरायनो नागिरदों नामा बेरायनो थांगोन नामा सिख्लाफोर नालाय जेरावबो बेरायनो हायो नोंसोरो जों आरो गथ' गथायदोनो हाया आरोना दिस्टार्ब बिराद थांजोब्बाय नामा आगैमोना के नार्जारि आगैयाबो थांबाय खोमा जांगिला आगै थाङाखैब्ला अननानै खनसे कमेन्ट खालामदो आंबो दोननोसै आरोना आंहा बेरायनो लोगोखौनो मोना औ लोगो गैया नामा आगै सिख्लाफोर लोगो गैया नामा आगै गामियावहाय आरोना नोंसोरनि गामियाव ओरैनो सिख्लाफोराथ' लोगो थाखायो नालाय ओमफ्राय पिकनिक जानोफोर सिख्लाफोरानो गैला जों गामियाव हाबा जाजोब्बाय जानांगौ आरोना रावबो गैलाबा आगैयाबो हाबा जादो ओरैनोसो बुंदो दे आगै गाज्रि दामोन आरोना आं ओरैनो होनदो हाबा जादों होननानै हामा मोननाङा आगैया मासिम फरायनाय आगैया खोन्थाहरदो अननानै प्लिज मोना फरायबाय थादो जानांगौ आरोना आगैया लाइकआ 28 जाबाय आरो ना ओमफ्राय 30 जाथारनायबा हामसिगौमोन सोरबाफोर गोदान फैनानै 30 खालामना गालांनायमोनबा ओंखामदो ओंख्रैदो पास माने बुजियासै आं आगै थैद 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 थानायावनो बांलांबाय ओमफ्राय थांजोब्बाय खोमा साथाम दङ आरोना ओमफ्राय साथामा सोर सोरमोन आगैमोन प्लिज कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ थांजोब्बाय नामासि आगै अनु दङ ओमफ्राय आरो सोरबाफोर सानैया सोर दङ अननानै कमेन्ट खालामदो आरोना दोनथारनोसै
3:49 जाबाय। जास्पानि क'क्राझाराव फैदो बेरायनो। अ नंगौ नामा? मानोबा थांदों ना बेरायनो ओरैनो बेरायनो थांदों? टाउनाव जोंहा दोननोसैसो आगै जास्पानि नोंहा दासो आरोना दोननोसै दे बे हारसिंसो बेरायदो ना लोगोफोरजों बेरायदो खोन्थाहरदो दे ना सिख्लाफोरजों बेरायदो दानि जुगनि सेंग्राफोर नालाय सिख्लाफोरदो बेरायदोबो जानो हानाय। नै गैलायला लायो कमेन्टआबो। दोननोसै खोमा आरोना आङो थांबाय नामा आगैमोन दे बाय बाय हरदो आरो ना कमेन्ट अननानै दे मालाबा रायज्लायफिनसै दे अ दे जागोन दे आगै जेबो नङा जास्पानि थेंक इउ स' माच आरोना कमेन्ट हरनायनि थाखाय। नयमि सान दैमारि सोर सोर दं नोंसा न'आव? अ जोंहाना जोंहा बोराय बुरि सानै आरो फिसाला सासे दङ ओमफ्राय जोंहा बिबोनां दङ बिबोनांनि हिनजाव दं बिजावजालि आरो बिस्राबो फिसाला उन्दै सासे दङ ओमफ्राय आइ दङ आरोना आफा गैया। 7 जोन जायो जोंहा गासै। ओमफ्राय मोगथां बड'सा हेल' आब' मा खबर? मोजां आगै नोंहालाय मा खबर? थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आं दोननोसो नागिरबाय जास्पानि बाय बाय सि इउ थेंक इउ स' माच जास्पानि बाय बाय सि इउ एगेन। अनु नार्जारि बाय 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 आगै। नयमि सान दैमारि बाय बाय फ्रेन्ड थेंक इउ स' माच बाय बाय दसे समब्लाबो फैनायनि थाखाय दोनबाय आरोना आंबो दोननोसै दे मोगथाङा आगैयाबो थाङाखैब्ला अननानै कमेन्ट मोनसे हरदो ओमफ्राय लाइक खालामाखैबा खालामनानै होदो ओमफ्राय आं दोननोसै आरोना। बाय बाय फ्रेन्ड बाय बाय। दासो नायखादो आंहाबो औ नंगौ नामा आगै आं माने आं गोबावबो जाबाय आरोना ओंखायनो मोनाबायबो नालाय ओंखायनो आं दोननो नागिरबाय आरोना। मोगथां बड'सा मा ओंख्रि जाखो आब'? अ आं ना जोंहा ना बिलाहिमोन आरोना आगै ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय? लाइक होबाय आब' थेंक इउ स' माच आगै लाइक होनायनि थाखाय। मा ओंख्रि जानाय आगै? अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय दोननोसै आंबो। दोननोसै आरोना आङो आगैमोन थांजोबखाबायबो सबबो होमबा थेंक इउ स' माच गासैनिसिमबो बाय बाय। ओमफ्राय गाबोनफोर सम मोनब्ला आं फैफिनगोन ओमफ्राय गासैबो फैब्लानो जाबाय अननानै दसे सम बिदिनो आं दोननोसै आरोना दिनैनि लाइभ स्ट्रिमखौहाय। आलु नामोन आब' मोना मा गामियाव? जोंहा बाक्सानि बरपेटा रड